दुलाराय भारतआव दिनै भारत सरकारा काखौ इमप्लिमेन्ट खालामबाय। दुलाराय भारतआव दिनै भारत सरकारा काखौ इमप्लिमेन्ट खालामबाय। थामहिनबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टखौ बाहायनाय जाबाय आरो बे काखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय हादरनि गुबुन गुबुन जायगायाव बिग्रायखांनाय एबा कानि हेंथायै आन्दलन खालामनायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं माखासे सुबुंफोरखौ रंजानायबो नुनो मोन्दों। आसामाव गोबां सुबुंफोरा काखौ मानिनो हाया होननानै सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। जेब्ला सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ मिरु सरकारा संसदआव लाबोजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो बेनि हेंथायै आसुनि दैदेननायाव हर सान आसामाव गोबां सोमावसारनाय जादोंमोन। दिनै भारत सरकारा बेखौ इमप्लिमेन्ट खालामबाय। बेनि हेंथायै आसामाव फिन सोमावसारनायखौ नुनो मोनफिननाय जादों। दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों काया मा, बेनि हेंथायै मानो सोमावसारदों, काजों सोरहा मुलाम्फा जागोन, बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांमोना अनसायोब्लासो आंबो गोदान भिडिअ लाबोनो थुलुंगा मोनगोन। भारत सरकारा सिटिजेनशिप एक्ट 1955 खौ सोदांनो थाखाय 2016 मायथाइयाव संसदआव मोनसे बिल लाबोदोंमोन। बेयो जादों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल। जेब्ला 2019 मायथाइनि डिसेम्बर दानाव पार्लियामेन्टआव बिलखौ पास खालामनाय जाबाय अब्लानिफ्राय बेखौ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट एबा का होननानै बुंनाय जाबाय बा का होननानै मिथिनाय जाबाय। थामहिनबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट 1955 खौ सोदांनाय जाबाय। बे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि गेजेरजों 2014 मायथाइनि 31 डिसेम्बर एबा बेनि सिगां जायफोर सुबुंफोरा बांलादेश, पाकिस्तान, आफगानिस्तान बायदिनिफ्राय भारतआव थानो फैदोंमोन बिथांमोनखौ भारतनि नोगोरारि खालामनाय जागोन एबा नोगोरारि एबा सिटिजेनशिप मोनथायखौ होनाय जागोन। नाथाय गासिबो नङा। जायफोर सुबुंफोरा हिन्दु, सिख, ख्रिस्टान, बुद्धिस्ट, जैन एबा गुबुन धोरोमनि सिबियारि सुबुंफोर जायफोर बांलादेश, पाकिस्तान, आफगानिस्तानाव खम बिबांनि आरो गोबां अयथासार खालामजानाय बिथांमोनबादि सुबुङा जायफोर 2014 मायथाइनि 31 डिसेम्बर एबा बेनि सिगां भारतआव फैदोंमोन बिथांमोननो भारतनि सिटिजेनशिपखौ होनाय जागोन। जों बयबो मिथिखागौ दि बांलादेश, पाकिस्तान, आफगानिस्तानाव इस्लाम धोरोमा मेजरिटि। बैफोर हादराव हिन्दु, सिख, जैन, ख्रिस्टान, बुद्धिस्ट बायदि धोरोमनि सुबुंफोरखौ इनाय अनागार खालामो, हिंसा खालामो, गाग्लोबो, इस्लाम धोरोमाव बास्लायहोयो। बेबायदि थासारियाव थावरिनो हायैनि गोबां सुबुंफोरा माखासे बोसोर सिगाङाव भारतआव फैदोंमोन। बिथांमोनखौ भारत सरकारा कानि गेजेरजों भारतनि नोगोरारि महरै मोनथाय होसिगोन। नाथाय भारतआव बांलादेश, पाकिस्तान, आफगानिस्ताननिफ्राय गोबां मुस्लिम सुबुंफोरबो फैनाय दं। बिथांमोननो सिटिजेनशिप होनायनि बाथ्रा बुंनाय जायाखै एबा बिथांमोननो भारतनि नोगोरारि मोनथाय होनाय जानाय नङा। बेखायनो काखौ मुस्लिमनि हेंथा एबा इस्लाम धोरोमनि हेंथा होननानैबो गोबां मेलेमजिबि सुबुंफ्रा बुंबोदों। आसामाव बे कानि हेंथायै मानो सोमावसारदों? आसामाव बांलादेशनिफ्राय गोबां हिन्दु सुबुंफोरा बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखायै थाफैनानै दंफैयो। नोंथांमोना मिथिखागौ जे जिथु आसाम आन्दलन आरो 1985 मायथाइयाव जिथु आसाम एकर्ड, बे आसाम एकर्डआवबो हिन्दु बांलादेशनि खोथा गोबां बुंनाय जादों। दा बिथांमोना जोंनि आसामाव थाफैनानै हा हु, जायगा, खामानि दखल खालामनानै दंफैयो। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि गेजेरजों हिन्दु बांलादेशिफोरनो नोगोरारि मोनथाय होयोब्ला बिथांमोनहा भारतनि नोगोरारि जासिगोन। बिथांमोनाबो हा हुनि मोनथाय, साख्रि बाख्रि लानायनि मोनथाय, हाबा हुखा गासिबो मोनथायखौ बिथांमोना मोनबाय। जों थागिबि सुबुंफोरा जेसेबां मोनथाय दं बिथांमोनाबो जोंजों समान मोनथायखौ मोनगोन। मानोना बिथांमोनाबो भारतनि नोगोरारि जाबाय। जायफोर हिन्दु बांलादेशी बिथांमोना आसामाव थानानै अलरेडि हा दखल खालामनानै दं, फिसानिफ्राय गिदिर गोबां खामानि मावनानै दं, बिथांमोना सिटिजेन जानाय लोगो लोगो मा जागोन आसामा? थागिबिफोरा मोनथाय सेजासिगोन नामा? असमियाफोरा गादब जासिगोन नामा? साख्रि बाख्रि, हाबा हुखा जेरावबो कम्पिटिसन बांसिगोन। बायदि बाथ्राखौ लानानैनो दिनै कानि हेंथायै गुबुन जायगायाव सोमावसारनाया सोलिदों। आरो जायफोरा बे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि जोहै भारतनि नोगोरारि जाबाय बिथांमोननि गेजेराव दिनै रंजानायनि दोहौ। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। फैबाय थानाय समाव आं बेबायदिनो भिडिअ लाबोनो अराय सम नाजागोन। गोदान इस्युफोर ओंखारोब्ला बेनि सायाव आङो हानायखिनिखौ आङो बेखेवथि होनो नाजागोन, एक्सप्लेनेसन होनो नाजागोन, नोंथांमोनखौ बुजिनो नाजागोन। बे आंनि जास्ट जागायजेननाय। आं सानो नोंथांमोननि अनसायनाय मोनोब्ला फैबाय थानाय समाव गुबुन इस्युनि सायाव आङो गोथौयै बिजिरनाय लाबोनो हागोन। आं बेखौ आसा खालामो। नोंथांमोननि अनसायनायखौ आं अराय लुबैयो। गोजोन्थों।